खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव सानजा फारसे रायजो जानाय बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे फिन आरोबाव सानजा फारसे सिमा बारायनायनि सायाव थामहिनबा गामि सोसननायनि बेलायाव आसामनि मन्थ्रि बिथां उरखाव ब्रह्मआ रोखा बाथ्रा बुंनानै होदों। बिथाङा बुंदों बे समाव सानजा फारसे माखासे मानि जे गामिया फिन आरोबाव सोसन जानायनि लामायाव होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि बायदियै सानजा फारसे सिमा बारायनाय बे सिमा बारायनाया मोगथां महराव मोनजोबसिगोन। गासै प्राय माने 49 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं। थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ। बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगोन। बिएसि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिएसि गोरोबथा जानानै थांबाय बर' हारिनि गेजेराव बिटिसि गोरोबथा जानानै थांबाय बर' हारिनि गेजेराव आरो थांनाय 2020 मायथाइयाव बे समाव सानजा फारसे रायजो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव मोनसे रादाब लानानै फैदों आरो बे रादाबानो जादों थांनाय समफोराव थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सानजा फारसे जे गामि सोसननाय बे गामि सोसननाया आबुं महर मोनबाय। थामहिनबा 41 गामिया सोसन जाबाय आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे बुंथिना होनाय बायदि जे 60टा गामिखौ सोसननायनि थाखाय मोनसे थिरां खालामदोंमोन आरो बेनिनो 41 गामिया हाबबाय आरो आद्रा 19टा जे गामि बे 19टा गामिया हाबनायनि लामायावसै आरो बेनि अनगायैबो आरोबाव गोबां गामियानो सोसन जागोन होननानै बुंदों आसामनि मन्थ्रि बिथां उरखाव ब्रह्म बिथाङा बुंदों बे समाव मोन 19टा गामि हाबनाया क्लियार जाखाबाय होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनि अनगायैबो गासै 49टा गामिया बे समाव प्रसेसआव दं होननानै बाथ्रा बुंदों। थामहिनबा बेबो हाबनायनि 49टा गामिया बे समाव हाबबावनायनि मोनसे प्रसेसआव दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बे फैबाय थानाय समाव आसामनि जे केबिनेट जिरायगोन बे जिरायनायाव बेखौ डिसिसन लायोब्लानो गासै बिटिआरआव थामहिनबा सानजा फारसे गासै 109 गामिया बिटिआरआव हाबनायनि लामायाव होनानै बाथ्रा बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। आरोबाव बेनि अनगायैबो उरखाव ब्रह्मआ बुंथिदों जे बिटिआर ओनसोलाव बे गामिफोरखौ जों जुदि रुजुना नायोब्ला थामहिनबा 109 गामिया खमैबो 109 गामिखौ जों जुदि रुजुना नायोब्ला थुख्रा थुख्रि जुदि खालामोब्ला बेफोरखौ जों जुदि नोजोर होनाय खालामोब्ला थामहिनबा सुबा हिसाबाव जों बेखौ रानोब्ला गासै 400 निफ्राय 500 गामिया गामि जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगोन। 400 निफ्राय 500 गामिया बिटिआरआव हाबनायनि लामायाव दे नेक्स्ट केबिनेटआव थामहिनबा फैबाय थानाय एसेम्बलि थामहिनबा आसाम आयेन आफाद बे आसाम आयेन आफादाव बेखौ गनायथि होयोब्लानो गासै 400 निफ्राय 500 गामिया बिटिआरआव हाबनायनि लामायाव थारैनो बे बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय बे गोजोनथाव खौरां सानजा फारसे रायजो जानायनि थाखाय बे गोजोनथाव खौरां आरो बिटिआरनि मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। बे समाव आसामनि मन्थ्रि बिथां उरखाव ब्रह्मआ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय। आं बेखौ सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथआव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङ आरो 1300सो गामि दङ। नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों। दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं।
तारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ। बिदि जायोबा फ्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो। बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय टिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय। थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय। आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथआव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन। 1300सो गामि दङमोन। नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा, खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जाबाय। दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै फ्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं। तारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ। बिदि जायोबा फ्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो। बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।